Hi लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनेल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनेलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनेल लोगोफोर सो नोंथांमोनखौ गासैखौबो जों बे बालेसननि चैप्टाराव जों लोगो मोनफिनबाय सो जों बे भिडिअखौ जोङो माने नै पार्टखौ जों 15 नम्बर पार्ट होननानै बुंनाय जादों लोगोफोर दा बे पार्टखौ जों आगोलनो होनाय जाखादोंमोन सो बाट बे पार्टखौ जों आगोलनो होदोंमोनबाबो जोंनि भिडिअआ डिले जाफ्लांबाय प्लेलिस्टनिफ्राय सो दा बे डिले जानायखाय जों एगेन बेखौ रि-आपल'ड खालामनो थाखाय जों भिडिअखौ बानायनाय जाबाय सो नोंथांमोना जुदि आगोलनि नायनाय भिडिअखौ नायना बुजिखादोंब्ला नै भिडिअखौ नोंथांमोना सिप खालामनोबो हागोन आरो जायफोर फरायसाफोरा नायाखैमोन नुवाखैमोन अब्ला नोंथांमोना नायनो हागोन आरोना सो दा जोङो बे पार्टखौ जों सोलोंगोन 3 नाम्बार माने 15 नाम्बार पार्टआसो गैया जादों हा लोगोफोर जों 16 नाम्बार पार्टआलासे अलरेडि भिडिअ होनाय जाखादों बाट जों 17 नाम्बारखौ जों थाबैनो नैनि उनाव जों थाबैनो होनो नाजागोन आरोना सो दा 3 नाम्बाराव होनाय दङ जे एपिखौ दिहुननांगौ दा होनाय दं a = 5 d = 3 n = 5 n आरो s नि मानखौ जों दा s n नि मानखौ जों मा दिहुननांगौ आरोना सिम्पल सो 3 नाम्बारनि मा लोगोफोर 1 नाम्बार दा होनाय थानायखौ लिरनोसै आं गिभेन मा होनाय दङ जोंना गिभेन आं एसे स्पिड थांनि हा लोगोफोर सो दा d = 3 नोंथांमोना एसे बुजिनो ट्राइ खालामबानो जाबाय फर्मुलाफोरखौ सो फार्स्ट पार्टफोरखौ जुदि सिगांनि बे प्रिभियास क्लासफोरखौ जुदि नायगिरदोंबा बुजिखागोन आरोना सो दा a होनाय दङ d होनाय दङ a s n होनाय दङ n होनाय दङ n होनाय गैया n खौ दिहुननो होदों आरो s n खौ दिहुननो होदों सो देयरफर जों a n = बेसेबां मोनदों जों बेसेबां होनाय दङ a n = 50 होनाय दङ सो दा a n फर्मुलाया मा लोगोफोर a n नि फर्मुलाया जाबाय जोंनिया a plus n minus 1 d = 50 बेबायदि मोना फर्मुला जोंनिया a n नि जायगायाव जों मा लिरखो लोगोफोर बिनि फर्मुलाखौ आङो पुट खालामना होबाय सो इमप्लाइज दैट दा a नि माना बेसेबां a नि माना 5 दङ प्लास n minus 1 n minus 1 थाबाय d नि माना बेसेबां लोगोफोर d नि माना 3 बिनिफ्राय 50 थाबाय सो इमप्लाइज दैट नैबे 5 जाबाय प्लास नैबे जाबाय टाइज n बिनि उनाव टाइज n minus 3 = 50 सो इमप्लाइज दैट दा बेजों दानख'बा बे जागोन 5 निफ्राय -3 थांबा 2 जागोन टाइज n = 50 सो दा 3n = 2 खिथिना बे जागोन 50 माइनास बे जागोन 2 सो इमप्लाइज दैट n = 50 निफ्राय 2 थांबा बेसेबां 40 जागोन बिनिफ्राय 3 खौ बिथिंलांबा मा जागोन सिङाव थांबाय सो n = बे जागोन दा 48 खौ 3 जों रानबा बे जागोन जोंनिया 3 × 3 3 × 6 सो जा मा जागोन 16 जागोन एन्सारा माने n नि माना जोंनिया 60 जागोन 16 सा जों sn दिहुननांगौ लोगोफोर सो sn = n sn दिहुननो दोन नालाय लोगोफोर n नि माना जोंनिया मा जागोन 16 जागोन सो सिम्पल मा जागोन s16 दिहुननो नांगोन सो दा s16 दिहुननो नांगौबा आं मोननै फर्मुला होनदोंमोन जे मोनसे sn नि फर्मुलाखौ होनदोंमोन आङो n/2 2a plus n minus 1 d बेबायदि फर्मुला मोनसे होनदोंमोन आरो मोनसे होनदोंमोन आङो n/2 a plus an सो दा नैबायदि फर्मुला होनाय दंमोन आरो दा मोननै बे मोनसे sn नि फर्मुलाया नैबेबो sn सो बे मोनसे दा नै मोनसेखौ जों बेवहाय इउज खालामगोन बे मोनसेखौ इउज खालामनायनि जाहोनानो जाहैबाय जोंना an नि माना होनाय दङ लोगोफोर सो दा an माने नैयाव मा जागोन जोंनिया an माने जों n नि मानखौ 16 मोनदों नालाय सो नै n नि माना मा जागोन जोंनिया a16 बै an आनो जागोन जोंनिया a16 = 50 जागोन लोगोफोर मानो होनोबा नाय जोंना n नि माना 16 न'निया दा बावैसो मोनबाय जोङो a16 = बे जागोन जोंनिया 50 सो दा जोङो नैनि जायगायाव जों मा फर्मुला फज'गोन बेवहाय सो दा इक्वल टु मा जागोन फार्स्टआव n/2 मोनो नालाय होमबा मा जागोन 16/2 मानोना n नि माना बेवहाय मा जोंनिया n नि जायगायाव बेयाव मा दङ 16 दङ सो a प्लास नै n नि माना मा जोंनिया 16 सो मा जागोन होनबा जोंनिया a16 बुजिदोंना लोगोफोर सो दा सिम्पल आरोना नैदों खालामबा एसे गोलाव जागोन बाट जोंना जुदि an होनाय थायोब्ला जोंनिया नैदों खालामबानो जाबाय आरोना सो दा 16 खौ 2 जों रानबा 8 माने 8 मोनबाय आरोना सो बेनिफ्राय a नि माना जोंनिया 5 ओमफ्राय a16 नि माना जोंनिया नाय बेनो नैबेनो an नि मानानो a16 सो बेनि माना जोंनिया बेसेबां होनाय दङ 50 सो बेवहाय आं मा लिरखो नैयाव 50 लिरबाय सो = 8 सानजाब नैबे जागोन
55 दा 8 जों 55 सानजाबा 8 बा 40 8 बा 40 बेसेबां जागोन 44 स' दा SN नि माना जागोन जोंनिया 44 स' दा गोबाव खालामलासिनो लोगोफोर नेक्स्ट कुइसनखौ थाबैनो खालामदोनसै स' नेक्स्ट कुइसना जोंनिया मा होनाय दोङो A = 7 होनाय दोङो A13 = बेसेबां होनाय दोङो 35 D = होनाय दोङो जोंनिया D होनाय गैया आरो S13 खौ दिहुननो नांगौ दा सिम्पल दिहुनलायनोसै लोगोफोर 5.3 हा 3 नाम्बारनि 2 नाम्बार एबार स' 2 नाम्बाराव मा दोङो जोंनिया गिभेन होनाय थानायखौ लिरना लानोसै आरोना गिभेन A = होनाय दोङो 7 बेनिफ्राय A13 होनाय दोङो लोगोफोर A13 होनाय दोङो 35 D होनाय दोङो D खौ दिहुननो होदों आरो S बेसेबां दिहुननो होदों S13 = what बेवहाय जोंनिया बारा फर्मुला गैया हा लोगोफोर नै चेप्टाराव जोंनिया मोनथाम ना माल'सो फर्मुला दङ स' बे मोनथाम फर्मुलाखौ नोंथांमोना मोजाङै जुदि सोलोंना लादोबा गासैखौबो हाबाय बेखौनो माने नैनि मेथ्सआ नै बायदि माने लोगोफोर बेखौनो माने गिदिं दिहुनबाय थानो होयो माने बे मोनसे फर्मुलाजोंनो उल्था उल्थि होबाय थागोन कुइसनखौ बाट बेखौ नोङो टेकनिकखौ रोंनांगोन आरो ना स' नोंथाङा टेकनिकखौ माला रोंगोन जेब्ला नोङो एसे बांद्राय प्रेक्टिस खालामगोन अब्ला नोङो ओरैनो बुजि मोननांगोन आरो ना स' बेनिखायनो एसे प्रेक्टिस खालाम नोंथांमोना फरायनो बानाङा आरो ना स' दा लकडाउन जादों होननानै फरायालासिनो देरला थाबाय थानाङा स' फराय एसे गासैबो जोंना एसे सुबिदा खालामनो हादों नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना जायखिजाया कुइसनखौनो अनलाइननि थ्रुजों माने कमेन्टनि थ्रुजों नोंथांमोना सोंहरनो हागोन स' नोंथांमोनखौ जों हेल्प खालामनो सानफ्रोमबो रेडि जाखानानै दङ स' गोबाव खालामालासिनो सेलेक्ट खालामदोंसै स' दा D आरो S13 मानखौ दिहुननांगौ स' दा A13 निफ्रायनो जोङो D खौ दिहुननो हायो लोगोफोर देयारफर जोंना मा A13 खौ लानोसै A13 = बेसेबां 35 स' दा A13 AN नि फर्मुलाया मा AN = A + N - 1D बे फर्मुलाखौ जोङो फज'गोन दानिया AN नि जागाव जों 13 दोङो स' नै N नि जागाव 13 जागोन आरोना सिम्पल A + मा जागोन होनबा 13 - 1 D = 35 स' दा A नि माना बेसेबां दोङो 7 बेनिफ्राय 13 निफ्राय 1 थांबा निफ्राय जागोन 12 बेनिफ्राय D = 35 स' इमप्लाइज दैट 12D = 35 नि 7 किथिना मा -7 जाहैबाय स' 12D = बेसेबां 35 निफ्राय 7 थांबा जोंनिया बेसेबां लोगोफोर 15 निफ्राय 7 थांबा 8 बेसे थागोन जोंनिया 28 स' दा इमप्लाइज दैट D = 28/12 स' दा 28/12 मोनबाय जुदि 12 जुदि जों राननो हायोब्ला रानबानो जाबाय स' दा 3जों 4जों जुदि नैखौ रानो 4जों नैबे 7 थांगोन 4जों नैबे मा थांगोन जोंनिया 3 = बेसेबां मोनगोन जोङो 7/3 स' दा एन्सारा मिलायदोंना मिलायाखै जों नायनो थांब्ला एन्सारा दोङो जोंनिया D मोना लोगोफोर बे स' 7/3 जोंनि एन्सारा मिलायबाय लोगोफोर D नि माना जोंना 7/3 मोनबाय स' दा जों दिहुननांगोन S13 स' देयारफर नैथिनि खालामना होनसै आङो सर्ट बाहाय माने नै पेजाव बांद्राय मेथ्स खालामनो हागोन जों बेवहायनो खालामबा स' दा जों दिहुननांगोन S13 नि मानखौ हा नैथिं खालामसै आङो S13 स' S13 स' AN होनाय दोङो नामा नाय दोङो लोगोफोर A13 जायोबा ASN खौ जाबा जोंना AN जागोन ना दा A13 जाबा जोंना लास्ट बिदियाव मा जागोन S13 जाबा लास्ट बिदियाव मा जागोन A13 माने A13 आन्स होनाय दोङो नालाय स' जोङो बै इजि मोनसे फर्मुलाखौ फज'गोन माने 13/2 मा जागोन 13/2 बेनिफ्राय बेयाव जागोन A + A13 स' = 13/2 A नि माना बेसेबां लोगोफोर A नि माना जोङो 7 आरो A13 नि माना होनाय जोंनिया 35 बुजिदों दा बे फर्मुलाखौ स' 13 खौ जो रानजाया 13/2 थाबाय दा बिसोर मोननैखौ दाजाबबा 7 जों 35 दाजाबबा जोंनिया बेसेबां मोनगोन 12 मोनगोन 42 मोनगोन लोगोफोर दा 2 जों 42 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 2 सानजाब 2 4 2 सानजाब 1 2 स' मा मोनखो 13 सानजाब 21 स' दा 13 जों 21 सानजाबदो 1 सानजाब 3 1 1 सानजाब 1 1 2 सानजाब 3 6 2 दा 7 दा बेसेबां मोनखो लोगो 273 स' दा 2733 मोनबाय आरो ना स' दा गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ जों थाबैनो खालामदोंसै थाबैनो जोबनाय हिसाबै स' दा नेक्स्ट कुइसना मा जोंनिया होनाय दङ A12 = 37 D = 3 एन्ड A आरो S12 खौ दिहुननांगौ स' एखे गोजा लोगोफोर स' सिन्था खालामनो दरकार गैया जों दा खालामदोंसै इबारनिया जाबाय जोंनिया 3 नाम्बार जास्ट गिभेन होनाय था बिनिफ्राय गिभेन होनायफोरखौ लिरना ला स' गिभेन फार्स्टलि गिभेन A12 = 37 बिनिफ्राय होनाय दङ जोंनिया S10 = 125 सरि आं 4 नाम्बारखौसो फज'बाय A12 = 37 होनाय दङ D = बेसेबां होनाय दङ D = 3 बिनिफ्राय A नि मानखौ दिहुननांगौ आरो S12 = what
S12 दिहुननांगौ आरो A नि मानखौ दिहुननांगौ स' दा जोङो जायखिजाया होनाय थागोन ना बे होनायफोरनिफ्रायनो जोङो बेनि माननिखौ दिहुननांगोन स' जों बेलेग मुनिबा फाराय जों बोना लाबनो हाया लोगोफोर बेवहाय जों जि होनाय दङ बेनिफ्रायनो जोङो दिहुननांगोन स' दा D होनाय दङ दा जों नैनिफ्रायनो बेखिनिया गासैखौबो जों दिहुननो हायो स' देयारफर नि A12 खौ लानोसै A12 = 37 दा A12 नि जायगायाव बिनि फर्मुलाखौ फज'दो A12 खौ मा जागोन A + 12 - 1 लिरै लिरै बारायलांसिगोन जों बे फर्मुलाखौ ना स' मोनसेल' फर्मुला स' बेनिखायनो इजि आरो ना स' गोरलैथार A नि मानखौ जों दिहुननांगौ A आनो जाबाय 12 निफ्राय 1 थांबाय 11 D नि माना होनाय दङ 3 सिन्था गैया 37 = A + नैबे जागोन 33 = 37 स' इमप्लाइज दैट A = 37 बेखौ बिथिं लांबा -36 जाबाय स' इमप्लाइज दैट A = जागोन नैबे 34 स' दा A नि मानखौ 34 मोनबायनो स' दा A12 दिहुननांगौ S12 A माने लास्ट बिदाबा होनाय दंखायो सिन्था गैया मा जागोन 12/2 A + A12 स' नैबे जाबाय नै जों बिरानो जाबाय 6 आनो मोनखाबाय 6 A नि माना जों दा बावैसो मोनबाय 34 प्लास A12 नि माना दङ 37 स' = 6 इनटु निजों बिदि दाजाबबा दाजाब मा जागोन 6 7 बेसेबां जागोन लोगोफोर 71 सानजाब 6 स' दा 71 जों दा माखौ सानजाबनांगौ 6 खौ सानजाबनांगौ नायदो एन्सारा मिलायदोंना मिलायाखै A नि माना बेसेबां मोनखो लोगोफोर सरि बेवहाय जोंना 4 सो मोनो हा आं एसे मिस्टेक खालामबाय 37 निफ्राय 33 थांबा जोंना बेसे 4 स' नैबे मा जागोन सिम्पलि 4 बे 4 जायोबा नैबे जों जागोन जों दा 41 स' = दा नैबे जागोन सानजाबबा 6 जों 4 24 स' दा लोगोफोर 246 स' केलकुलेसन एसे भिडिअबो खालामनायाव एसे मिस्टेक जानो हानाय होमबाबो आं दा बेखौ नायनानै मिस्टेकखौ जोङो निउनाव फोजोबलांखागोन आरोना सिन्था खालामनाङा जों मोजाङै जास्ट सोलोंनोल'सो नांगौ जोङो स' बुजिबानो मोजां आरोना नोंथांमोना जुदि बुजिदोंब्ला सिन्था गैया नोंथांमोना गावनो बेफोरखौ कारेक्सन खालामना लानो हागोन स' दा जों S12 मार्कखौ मोनबाय जोङो 246 स' दा नेक्स्ट कुइसनखौ जों खालामलायनोसै गोबाव खालामालासिनो स' 4 नाम्बाराव जोंना होनाय दङ A3 होनाय दङ 15 ओमफ्राय S10 होनाय दङ 125 दिहुननांगौ आरो मा दिहुननांगौ जोंना A18 दिहुननांगौ स' दा एखेनि बेबो 4 नाम्बार स' जों 4 नाम्बार खालामलायनोसै लोगोफोर 5.3 नि 3rd नाम्बारनि 4 एकदम गोरलै ना लोगोफोर मेथ्सफोरा नैनि स' गिभेन A3 = 15 बेनिफ्राय S10 = बेसेबां जोंना 125 दा जोङो D नि मानखौ दिहुननांगौ D = what A10 = what स' दा जोङो D नि मानखौ दिहुननांगौ A10 नि मानखौ दिहुननांगौ दा बिसोर मोननैनिफ्रायनो जोङो दिहुननांगोन होननानै मिथिखानांगौ आरोना बेवहाय स' बिसोर मोननैनिफ्रायनो जोङो बिनि मानखौ दिहुनगोन स' दा देयारफर मा होनो दङ जोंना A3 = बेसेबां 15 बेनिफ्राय दा जोङो S10 = 125 स' दा बेखौ S10 खौ जुदि कनभार्ट खालामबा जों मा खालामनो हायो दे A10 खौ नाय बेखौ दा A3 खौबो जों कनभार्ट खालामनांगौ S10 खौबो कनभार्ट खालामनांगौ A3 खौ खालामबा जोंना मा जागोन A + 3 - 1 D = 15 बेखौथ' मिथिखागौ बार बुजायखादों आं A + नै मा जागोन दा 2D = बेसेबां जागोन नैबे 15 बेखौ आं 1 नाम्बार इकुवेसन होबाय दा नै S10 नि फर्मुलाखौ बेवहाय फज'दो S10 = मा जागोन 10/2 दा AN नि माना होनाय गैया नालाय स' बेखौ बेनिखायनो जोङो मा दिहुननांगोन लोगोफोर बेवहाय मा होनदों बेखौ जोङो बै फार्स्ट फर्मुलायाव कनभार्ट खालामनांगोन आरोना 2A + मामोन जोंनिया 2A + n - 1 n नि माना मा जागोन लोगोफोर n नि माना जागोन 10 D बेबायदि ना = 125 स' इमप्लाइज दैट नै 2 जों 10 मा थांगोन 5 निउ 5 जाबाय दानियाव 2A नि मानाथ' गैया 2A आनो थाबाय प्लास निउ मा थागोन 9D = जागोन 125 स' इमप्लाइज दैट 2A + नैबे 9D = जागोन 5 खौ बिथिं लांबा मा जागोन 125 5 सिङाव थांबाय स' इमप्लाइज दैट 2A + 9D = जागोन नैखौ बेजों रानबा बेसेबां जागोन 25 स' बेखौ 25 मोनबाय बेखौ आं 2 नाम्बार होबाय स' दा बेबायदि फैबा जोङो 1 - 2 बेबायदि माने खोमोरनाय आदब सानजाबगिरि आदब जायखिजाया बाहायनानै दिहुननो हागोन ना फज'स्लायनाय आदब स' बेफोर आदबखौ जों बहा सोलोंदोंमोन लोगोफोर बेफोर आदबखौ सोलोंदोंमोन जोङो बे पार्ट नाम्बार चेप्टार नाम्बार 3 लेसनाव स' नोंथांमोना जुदि 3 लेसनखौ नायाखैब्ला सिम्पलि जों 3 लेसननि प्लेलिस्ट बानायखानानै जों बेयाव थांनानै नोंथांमोना सिम्पलि नायनो हागोन आरोना स' दा जोङो सिम्पलि नैबे दा खोमोरनाय आदबखौ बाहायनोसै आं दा खोमोरनाय आदबखौ जुदि जों बाहायनो गोसोब्ला जोङो बै A नि मानफोरखौ जोङो समान खालामना लानांगोन स' दा A खौ 2 जों समान खालामनांगौबा A खौ जोङो नैयाव मा खालामनांगोन जोङो 2 दङ नालाय बेवहायबो 2 खालामना लानांगोन स' दा बेवहाय 2 खालामनांगौबा जों 1 नाम्बारखौ सिम्पलि 1 नाम्बारजों 2 सानजाबनो हागोन 2 सानजाबबाय दा 1 नाम्बाराव 2 सानजाबबा जों बेबायदि डाइरेक्ट लिरबानो जाबाय लोगोफोर दे 1 नाम्बारजों 2 सानजाबना मोनो बेबायदि लिरबाबो लिरजागोन आरो लिरनो गोसो गैयाबा
से सानजाबनै बिदि होनना बुंबानो बुजिखागोन जोङो से नाम्बारदों मा सानजाबदो जोङो 2 सानजाबदों स' दा 2 सानजाबदो नेजों 2 सानजाबा 2a प्लास 2 नैबे 4 दि जागोन इथिं जागोन 2 15 दुबा 30 नैबे जाबाय 3 नाम्बार दा नोंथांमोना 2 सानजाबदो होननानै बै a जों आन्थाल' सानजाबना होबा जानाय नङा लोगोफोर गासैबो जि दङ गासैबो नों 2 सानजाबनांगोन स' दा बेखौ मिलायनो थांदों होननानै 2 सानजाबनानै खालामबा मिस्टेक जागोन आरोना स' दा नै बेयावबो मोनबाय 2a बेयावबो मोनबाय 2a स' देयारफोर मा खालामगोन जोङो 2 माइनास 3 स' 2खौ जों 2 जों ओमफ्राय 3खौ जों माइनास खालामसै स' दा लेफ्ट हेन्ड साइडखौ माइनास खालाम दांख' राइट हेन्ड साइडखौ दांख' स' 2a प्लास 9d माइनास 2a प्लास 4d इक्वल टू 25 माइनास 30 बुझिना लोगोफोर 2 जों 2 खिनाखौ फज'बाय आङो बिनिफ्राय उनाव माइनास दङ बिनिफ्राय 2 खिनाखौ फज'लायबाय ब्रेकेट होननानै बिनिफ्राय इक्वल टू 2 नि राइट हेन्ड साइडखौ फार्स्ट फज'बाय बिनिफ्राय माइनास बिथिं जेबो गैला माइनास 25 बेबायदि ना दा 2 ब्रेकेटखौ गैया खालामदो 2a प्लास 9d मोनबाय नै माइनास ब्रेकेटा गैया खालामबा मा जागोन 2a नै माइनास प्लास मा जागोन नैबे माइनास नैबे 4d जागोन स' इक्वल टू नैबे मा जागोन थांबा माइनास 5 जागोन 2a मा जागोन लोगोफोर सिम्पली केन्सेल 9d माइनास 4d मा जागोन 5d इक्वल टू माइनास 5 स' d इक्वल टू मा जागोन लोगोफोर माइनास 5/5 स' d नि माना मा जाखो दा लोगोफोर जों मोनबाय d नि मानखौ माइनास 1 स' दा सिम्पली जोंना d नि मानखौ मोनबाय दा नै d नि मानखौ मोनबाय a10 दिहुननांगोन स' दा a10 मानेथ' जों नोंथांमोना मिथिखानांगोन a10 नि फर्मुलाया मा जागोन a प्लास मा जागोन 10 माइनास 1d स' a प्लास 9d जागोन स' दा a नि माना मा होनाय दोङो a नि माना जों दा a नि माना जों लोगोफोर गैया सरि स' दा d नि मानखौ मोनबाय स' दा a नि मानखौ दिहुनना लानांगोन स' 2 खिनाखौ उनाव खालामबिहा लोगोफोर बेनि सिगाङावनो a नि मानखौ दिहुनना लानांगोन आरोना a नि मानखौ नांगौ नालाय स' देयारफोर d नि मानखौ 2खौ उनावसो खालामबिहा 2 खालामखांनायनि 2 खिना बाहागोखौ दा आं ब्रेक 2 खिना बक्स होना दोननाय बाहागोखौ 2 नि उनावसो खालामबि d नि मानखौ जायखिजाया फज'आव 2आवबो 3आवबो फज'नो हागोन 1आवबो फज'नो हागोन 2आवबो फज'नो हागोन आंनिया 1 नाम्बारनि अनजिमाफोरा एसे उन्दै नालाय बेवहायनो फज'नोसै आं d नि मानखौ 1 नङाव फज'ना मोनो बहा फज'खो आङो d नि मानखौ 1 नङाव फज'बाय आरोना बे सेयाव स' 1 इमप्लाइज देट मा जागोन 1 इमप्लाइज देट a नि माना बेसेबां a नि माना होनाय गैया जोंना दिहुननांगौ बेखौ 2 d नि जायगायाव मा फज'गोन माइनास 1 इक्वल टू बेसेबां दङ 30 स' इमप्लाइज देट a नैबे मा माइनास 2 इक्वल टू 30 स' इमप्लाइज देट a इक्वल टू बेसे जागोन नैबे 30 बेखौ इथिं लांबा प्लास 2 जाहैगोन इक्वल टू बेसे जागोन 32 दा a नि मानखौ जों बेसेबां मोनखो लोगोफोर a नि मानखौ जों मोनबाय 32 स' सिम्पल आरोना दा सरि दा आं माखौबा स्लाबलांलायबाय आरो नेयानो जों a नाम्बारखौ लादों आं 30खौ बे नाम्बारनि इथिंखौ बे नाम्बारखौ लाबाय स' a नाम्बाराव जोंनिया मा दङ 15 दङ स' नैबे 15 सो लोगोफोर हा सरि नैबे बेसेबां दङ a नाम्बाराव 15 दङ नैबे मा जागोन जोंनिया 15 दङ स' मिस्टेक खालामनाङा नोंथांमोना बेफोरखौ मिस्टेक खालामबा गासैबो माबा जागोन मिस्टेक जागोन स' मा मोनखो जोंनिया 15 प्लास 2 इक्वल टू बेसेबां मोनखो 17 स' दा a नि मानखौ जों मा मोनखो सिम्पल 17 स' देयारफोर दा नैयाव फज'दो आरोना a नि जायगायाव जों मा फज'दो बेनि उनाव नैखौ खालामदो बेनि उनावसो खालामबि नैनि उनाव d नि मानखौ बे 1 नङाव फज'दो जायखिजाया 1आव फज'नो हागोन 2आव फज'नो हागोन 3आव फज'नो हागोन दा नै a नि माना बेसेबां जोंनिया 17 प्लास 9 सानजाब d नि माना बेसेबां माइनास 1 स' 17 प्लास ए माइनास 9 जागोन स' दा 17 निफ्राय माइनास 9 थांबा बेसेबां मोनखो जोङो 8 स' दा a10 नि माना मा मोनखो लोगोफोर 8 मोनबाय स' दा गोबाव खालामालासे नेक्स्ट कुइसन खालामसै स' हायोबा आं मोनफा मोननै स्किप खालामनो जुदि ट्राइ खालामगौमोन स' नोंथांमोना जुदि हायोब्ला नैखौ नायनो र' मायाबाफोर जुदि मिलायनाय सिगां बेबायदि अंकआव जुदि खालामखादोंबा बेबायदिखौ आं खालामलाङा हा लोगोफोर स' जोंनिया एबारनिया नैबे स' d होनाय दङ आरो s9 होनाय दङ d आरो s होनाय थानाय बहाबा दङ नामा d आरो s होनाय थानाय स' गैया जों बेखौबो खालामदेरना होनसै आङो d आरो s 5 नाम्बारखौ भिडिअआ एसे गोलाव जागोन आरोना अब्लाबो नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायनाङा आरोना भिडिअखौ जों नुदों भिडिअखौ बांद्राय टाइम नायाखै स' स्किप खालाम नायदों स' बिदि नायबा बुजि मोननाय नङा आरोना एसे एनै माबा मोनसे सेन्टेन्सफोर इम्परटेन्ट सेन्टेन्स बुंलांबा खोनानाय नङा नोंथांमोना स' दा एबार जोंनिया फैबाय 5 नाम्बार स' 5 नाम्बाराव जोंनिया गिभेन d इक्वल टू 5 s9 इक्वल टू 75 a इक्वल टू what ओमफ्राय n9 इक्वल टू मा जोंना what थ' बेबायदि दिहुननांगौ d नि माना होनाय दङ बा s9 75 ओमफ्राय a नि मान दिहुननांगौ an स' दा बिसोर मोननैनि बारा दिहुननांगोन आरोना जों मिथिखानांगोन बेखौ s9 इक्वल टू 75 स' s9 नि फर्मुलाया मा लोगोफोर s9 नि फर्मुलाया जाबाय जोंनिया बे जेनेरेल फार्स्ट फर्मुला लिरगोन आरो ना 9/2 2a प्लास
n minus 1 d नै फर्मुलाखौ लिरगोन आरोना s9 नि जागाव इक्वल टू नै n नि जागाव जोंना मा जागोन 9 जागोन हा सरि 75 निफ्राय सिम्पली जे 9/2 को 9/2 आन थाबाय ओमफ्राय 2a नि माना गैया नालाय 9 निफ्राय 1 थांबा मा जागोन 8 d नि माना बेसान d नि माना बा होनाय दोङो बा फजबाय आं सिम्पली नै सानजाबसिन जाबाय सो इक्वल टू निथिन जाबाय 75 सो इमप्लाइज दैट 9/2 2a 2n थाबाय प्लस 8 जों 5 जों सानजाबा मा जागोन 8 5 जों 40 सो इक्वल टू 75 सो इमप्लाइज दैट दा बिदिं बेखौ सानजाब बिजों बेखौ सानजाब 9 सानजाब 9/9 2a प्लस बिनिफ्राय 2 दों आरो खेबसे 40 खौ सानजाबलायबाय सो इक्वल टू 70 आरो कमन लानाबो 2 नि मोननैनिफ्राय कमन लाना डाइरेक्ट केन्सेल खालामनो गोसोबाबो खालामनो हागोन सो आं एसे डाइरेक्ट खालामना होबाय आरोना बेखौ नै 2a केन्सेल 40 खौ 2 जों रानबा 20 मोनबाय सो दा निउ मा मोनखो 9a थाबाय प्लस 9 जों 20 जों सानजाबाय बेसे जागोन बे 180 इक्वल टू 75 सो इमप्लाइज दैट 9a इक्वल टू सिम्पल आरोना कैलकुलेशन लसो गावबा गाव खालामबानो जायो माबायदि खालामनो गोसो कैलकुलेशन पार्टखौथ' गासैबो रोंखागौ जानांगौ सो दा 9a इक्वल बेसे जाखो 180 निफ्राय 75 थांबा बेसे जायो 10 निफ्राय 5 थांबा 5 इनिफ्राय निउ जाबाय 17 निफ्राय 7 थांबा 7 निफ्राय 7 थांबा लाथिख' 105 सो दा मा मोनसेखौ -105 सो इक्वल टू a इक्वल टू -105/9 सो एबार लोगोफोर दा नैखौ दा दाननो हायोबा दाननोसै सो दाननो हायनायनि थामदों खामा 3 दैखौ दानबा 3 बेखौ दानबा माइनास बेसेबां मोनगोन 3 सानजाब 3 सो दा मा मोनखो -35/3 सो दा बे दानजालिया सो बेबायदिनो दोननांगोन सो दानजालियाबा लोगोफोर उपाय गैया सो दा बेनि उनाव जोङो दा जोंना a नि मानखौ मोनबायना जोङो a9 दिहुननांगोन लोगोफोर a9 सो दा a9 नि फर्मुलाया मा जागोन a + 9 - 1d बेखौथ' जों गासैबो मिथिखायो सो दा a नि माना जों दा बावैसो मोनबाय a नि माननि जायगायाव मा लिरगोन जोङो -35/3 प्लस 9 निफ्राय 1 थांबा 8 दा d नि माना होनाय दंखायो लोगोफोर d नि माना 5 होनाय दंमोन सो d नि जायगायाव जों मा फज'गोन 5 सो इक्वल टू -35/3 प्लस बेसेबां बे 40 सो दा सिम्पल दा बेखौ जोङो दुसासा दिहुनबानो जाबाय आरोना दुसासाथ' दिहुननो रोंखागौ मा सो दुसासा दिहुननो रोङाब्ला कमेन्ट बक्सआव जाय रोङा होननानै हरबानो जाबाय आरो रोंनायफ्रा रोंगौनो हरबानो जाबाय लोगोफोर सो दा 3 बायनियाव सो दा नैबे -35 जागोन सो दा नैनि सिङाव 1 दङ 1 जों दा 3 खौ रानबा जोंनिया मा मोनगोन 3 खौनो मोनगोन बै 3 मोननाय दं बेखौ सानजाबा मा मोनगोन जोंनिया 120 दा 120 निफ्राय 35 थाङोब्ला नै 10 निफ्राय 5 थाङोबा 5 नै 11 थागोन 11 निफ्राय 3 थाङोबा मा जागोन 8 सो मा जागोन जोंनिया 85/3 सो दा नाय a9 नि माना जों मा मोनखो लोगो 85/3 आरो जों a नि मानखौ मोनबाय -35/3 सो गोबाव खालामालासे नेक्स्ट कुइसनखौ जों खालामनायनोसै सो एबारनि कुइसना जाबाय जोंनिया नैबे आरोना 6 नाम्बार सो 6 नाम्बाराव जोंनिया मा होनाय दङ n इक्वल टू 2 d इक्वल टू 8 इनिफ्राय sn इक्वल टू 90 इनिफ्राय n आरो an खौ दिहुननांगौ सिम्पल आरोना बेबो सो 6 नाम्बार 7.3 नि सरि 5.3 नि मा नाम्बार जोंनिया 3 नि 6 नाम्बार सो गिवन 6 नाम्बार a इक्वल टू 2 नाय दोङो d इक्वल टू माने दोङो 8 sn इक्वल टू माने दोङो 90 ओमफ्राय n इक्वल टू व्हाट an इक्वल टू व्हाट दा n दिहुननांगौ आरो an नि मानखौ जोङो दिहुननांगौ लोगोफोर सो दा सिम्पल सो आं होनखादों जि होनाय दोङो बिदिनो दिहुननांगौ होननानै सो मिन्थिखाबाय एबार नैनिफ्रायथ' जों बेसिम नेयाथ' फर्मुला जों क्रिएट खालामनो हाया जोंना बेजों दिहुननांगोन आरोना उपाय गैया सो sn इक्वल टू बेसेबां 90 सो दा बेवहाय नाय sn खौ जोङो माखौ लागोन लोगोफोर सो ना sn खौ जुदि लायोबा बेखौनो लानांगोन जोङो फार्स्ट मोनसे फर्मुलाखौ लानांगोन आरोना फार्स्ट मोनसे फर्मुला लाबा मा n/2 बिनि उनाव मा मोनो जोङो n/2 बिनि उनाव मोनगोन बेवहाय 2a प्लस n - 1 d सेकेन्ड ब्रेकेट होनसै इक्वल टू 90 सो इमप्लाइज दैट n/2 मोनबाय सो दा नै 2आथ' 2 थाबाय a नि माना बेसेबां a नि माना 2 प्लस n - 1 आथ' n नि माना होनाय गैया जोंनिया d नि माना बेसेबां 8 इक्वल टू 90 सिम्पली स्टपल' खालामना नोंथांमोना जास्ट खालामलांबाय था जि मोनगोन आरोना उनाव मिन्थिगोन बेफोरखौ जास्ट खालामलांबाय था 2 जों 2 सानजाबा 4 दा नैखौ जों सेपारेट खालामदों n जों 8 खौ 9 खौ खेबसे सानजाब उनाव 1 जों 9 खौ खेबसे सानजाब दा n जों 9 जों मा जागोन 8n माइनास 1 जों 8 जों 8 इक्वल टू 90 इमप्लाइज दैट n/2 दा 4 माइनास 8 मा जागोन -4 प्लस 8n इक्वल टू 90 सो दा नाय बेखौ जोङो बेखौ दा सानजाबदो बिदिं बेखौ सानजाब बिदि बेखौ सानजाब खेबसे 9/n/2 इक्वल टू -4 खेबसे होबाय
प्लास आरो n बाय 2 सानजाब मा होगोन इयाव 8n इक्वल टू मा होगोन बे 90 स' दा नै 2 जों नै 4 आ मा थांगोन लोगोफोर 2 थांगोन नै 2 जों नै 8 आ मा थांगोन 4 थांगोन स' मा थागोन दे बेवहाय नैयाव थागोन माइनास माइनास 2n जागोन नैबे माइनास मा जागोन 2n प्लास नैबे थागोन n जों n स्क्वायर थागोन सिगाङाव 4 जागोन 4n स्क्वायर थ' 90 खौ बिथिं लाबा मा जागोन माइनास 90 इक्वल टू 0 जागोन स' दा 4n स्क्वायरखौ सिगाङाव लाबाय गिदिरखौ जोङो इनिफ्राय बेनि उनाव नैबे माइनास जाहैगोन माइनास 2n नै माइनास 2n खौ जों गेजेराव लांबाय ओमफ्राय माइनास 90 इक्वल टू 0 दा बेखौ जों गोसोब्ला गासैखौबो जोङो नैजों रानना होनो हागोन आरो ना लोगोफोर नै उन्दै खालामनो गोसोबा स' दा नैजों गासैखौबो राननानै मा जागोन 2n स्क्वायर माइनास नैबे जागोन n माइनास नैबे जागोन बेसेबां 45 इक्वल टू 0 माने जोङो माजों रानखो लोगोफोर गासैखौबो जि दङ गासैखौबो जों मा खालामखो रानजोबनो हाबाय आरो ना नैजों स' दा नैजों रानबा मा मोनखो 2n स्क्वायर माइनास n बेनिफ्राय माइनास 45 स' दा जोङो नैखौ सानजाबगिरि आदबजोंबो दिहुननो हागोन स' दा n नि मानखौ स' दा बेजों सानजाबग्रो सानजाबना बेसेबां मोनगोन जोङो सानजाबगिरि मेथडा बेबायदि जोङो नै लेसन सोलोंखाबाय बेखौ बेजों सानजाबा 45 जों नै सानजाबा 90 मोनखायो स' दा 90 खौ जोंना मा खालामनो हायो 3 जों नैबे थांगोन 2 जों थांगोन 2 जों 2 सानजाब 2 जों मा खालामगोन नैबे 2 सानजाब 4 बेनिफ्राय 2 सानजाब 5 बेनिफ्राय 3 जों थांगोन 3 सानजाब नैबे 2 सो लोगोफोर 3 जों थांगोन नैबे 3 सानजाब 3 5 नैबेनिफ्राय 3 जों 5 स' बिसिनि मोनबाय स' दा बेखिनाखौ 2 3 3 5 बेखिनाखौ मिलायनानै जों मा मोननांगोन -1 मोननांगोन लोगोफोर ना जेबो गैया माने 1 थायो स' -1 स' दा 3 जों 3 सानजाबा 9 मोनबाय ओमफ्राय 5 जों 2 जों सानजाबा 10 दा नै 9 निफ्राय 10 निफ्राय 1 थांबा मा जायो -1 जागोन आरोना बा जोंना माइनास दं नालाय स' बेनिखायनो जों मा होगोन -10 खौसो सिगाङाव लागोन उनावसो मा लागोन 9 लागोन नैबायदि लानांगोन आरोना नैबायदि लाबासो जोंनिया मा मोनगोन लोगोफोर -1 मोनगोन जुदि नोङो 9 नैबायदि जुदि लायोबा आरोना नैबायदि 10 माइनास जुदि 9 लायोबा नैखौ जुदि लायोबा 10 माइनास 9 लाबा जोंनिया मा मोनगोन 1 मोनगोन माने पजिटिभ 1 मोनगोन आरोना स' बाट जिउ जोंनिया मा दङ माइनास दङ स' मोनसे अब्ला जोङो बै मोनसेखौ लागोन नै मोनसेखौ लाया बेवहाय स' दा बेखौ लानोसै n स्क्वायर दा n दोङोबा n होबानो जाबाय x दोङोबा x होबानो जाबाय स' 10n नै मोनसेखौ लागोन नालाय प्लास 9n माइनास 45 इक्वल टू 0 दा कमन लादो बिसोर मोननिफ्राय एक्सट्रा कमन लादो बिसोर मोननिफ्राय जि आगोसार लानो हायो लादो आरोना स' बिनिफ्राय लानो हाबा जोंनिया मा लानो हायो 2n कमन लाजागोन 2n कमन लाबा बेयाव मा थागोन n थागोन बेवहाय मा थागोन -5 थ' बिदिनो नैयाव 9 कमन लाबा बेयाव थागोन 9 -5 स' नै जों आरो बेजों समान जानांगौ होनना जों मिथिखागौ स' दा बिसोर मोननैखौ सिगाङाव लाना फैदो n -5 स' अब्ला नैयाव मा थागोन 2n थागोन अब्ला बिनिफ्राय नैयाव मा थागोन 9 इक्वल टू 0 स' दा देयारफर जोंना मा मोनखो n -5 इक्वल टू मोनसे मोनबाय 0 आरो मोनसे 2n + 9 इक्वल टू 0 बे मोननैखौ मोनबाय स' दा देयारफर इमप्लाइज दैट n इक्वल टू 5 स' बेखौबो 2n इक्वल टू -9 स' इमप्लाइज दैट n इक्वल टू -9/2 बा जोंना बेवहाय मालाबाबो जोंनि माना जुदि जों नोङो जों जुदि साननाय माने n नि माना जोंनिया मालाबाबो मा होनदों माइनासाव थानो हाया आरोना माइनासाव थानो हाया आरो बोखाव खोन्दोआव थानो हाया लोगोफोर बेनो आरोना स' n नि माना मालाबाबो माइनास आरो बोखाव खोन्दोआव थानो हाया स' बेखौ नोंथांमोना बुंखानाय जाबाय स' n नि माना माइनास आरो बोखाव खोन्दोआव थायोब्ला बेयो जोंनिया जानो हाया आरोना स' दा जोंनिया मा जागोन n नि माना जागोन जोंनिया 5 स' देयारफर n इक्वल टू मा 5 n नि मानखौ मा मोनखो 5 मोनबाय स' दा an दिहुननांगौ लोगोफोर an दा an नि मानखौ दिहुननो होदो n नि माना जोंनिया दा बावैसो मोनबाय a5 जागोन आरोना स' a5 इक्वल टू मा जागोन a प्लस 5 - 1 d स' इक्वल टू a नि माना जोंनिया होनाय दोङो सिम्पल a नि माना बेसेबां होनाय दोङो a नि माना 2 d नि माना 8 a नि माना 2 4 d नि माना 8 नि सानजाब स' दा एन्सारा बेसेबां मोनखो लोगोफोर 34 स' दा गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ खालामलायनोसै स' एबार कुइसना जाबाय 7 नाम्बार कुइसन स' 7 नाम्बाराव नाय मा दङ होनाय दं स' होनाय दङ a इक्वल टू 8 आरोना ओमफ्राय an इक्वल टू 62 sn दिहुननांगौ आरो sn होनाय दङ 210 n आरो d दिहुननांगौ लोगोफोर स' बेबायदि अंक जों सिगाङाव खालामाखै स' एसेल' डिफारेन्ट आरोना नोंथांमोना जुदि ट्राइ खालामबा हागौमोन बाट आं खालामना होनोसै ट्राइ खालामबानो हायो गासैबो एखे 5.3 नि एक्सारसाइज मा 3 नि मा नाम्बार इबाना 7 स्नि नाम्बार गिभेन a होनाय दङ बेसेबां 8 an होनाय दङ बेसेबां n होनाय दङ 62 sn होनाय दङ बेसेबां
एन होनाय दङ 62 एस एन होनाय दङ बेसेबां 210 इनिफ्राय जों दिहुननांगौ एन इकुवेल टु व्हाट ओमफ्राय डि इकुवेल टु व्हाट ना बेफोर मानफोरखौ जुदि फज'ना लानानै जुदि जों मिस्टेकयै फज'यो अब्ला नोङो मार्कखौ मोननाय आसा खालामनांला आरोना स' बेनिखायनो बेफोर मानफोरखौ नों मोजाङै फज' लोगोफोर नों जुदि दानि अंखौ खालामनो हाबाय आरो फर एग्जाम्पल जुदि नों 8 कुइसन होनाय दङमोन 8 नों बायसान्स जुदि 8नि जायगायाव नों 7 लानानै खालामदोंबाबो नोंनि मेथ्सआ गासैबो दङ स' बेनिखायनो नों हायोब्लाबो मा खालामनांगोन एग्जामाव एसे मोजाङै कुइसनखौ फरायनाय लोगोफोर बिनिफ्राय एसे मोजाङै फज' स' बेबायदि जादों आंबो बेबायदि जाफ्लांदों आरोना स' बेनिखायनो नोंथांमोनखौ बुंखानाय जाबाय स' आरो एकदम इजि फैबाबो जे इमानद्राय रंजानाङा स' रंजाबा नोंथाङा कुइसनखौनो मालाबा खालामनो बावनोबो हानाय स' बेनिखायनो एसे जेमान हानाय फैबाबो एग्जामाव एसे मोजाङै माथाखौ थान्दा लाखिनानै खालामबानो जाबाय आरोना स' दा बिनिफ्राय दा जोङो नै एस एन होनाय दङ ए एन होनाय दङ बिसोर मोननैनिफ्रायनो जोङो बेखौ दिहुननो हायो आरोना स' जों दा एननि मानखौ दिहुननांगौ दा ए एननिफ्राय जों दिहुननो हायो ना ए एननिफ्राय स' दा ए एननिफ्राय जोङो बै डिनि मानखौ दिहुननो हायो लोगोफोर डिनि मानखौ दिहुननो हागोन आरोना ए एननिफ्राय स' दा ए एन इकुवेल टु बेसेबांलाय ए एन इकुवेल टु 62 होनाय दङ ए एननि फर्मुलाया मा लोगोफोर ए एननिफ्राय जों डिनि मानखौ दिहुननो हानाय नङा स' एस एननिफ्राय हागोन नाथाय स' एस एनखौ नायनोसै एस एन इकुवेल टु बेसेबां होनाय दङ 210 एस एननि फर्मुलाया मा लोगोफोर जोंनिया स' जोङो एस एननिफ्राय दिहुननो हागोन लोगोफोर एस एननि फर्मुला जों बै मोनसेखौ फस'गोन ए एन होनाय दङ नालाय स' एस एन इकुवेल टु मा जागोन n/2 ए प्लास ए एन इकुवेल टु 210 बे फर्मुलाखौथ' होखानाय जादों लोगोफोर आङो स' दा n/2 आ एननि माना होनाय गैया n/2 आनो थाबाय स' एनि माना होनाय दङ 8 ए एननि माना बेसेबां होनाय दङ लोगोफोर 62 ए एननि माना 62 210 दा नै फर्मुलाखौ फसंनाय लोगो लोगो जों इमान गोरलैयावनो जायो आरोना मेथ्सआ स' n/2 सानजाब दा 8 जों 62 दाजाबबा जोंना मा जागोन 70 जागोन 71 210 दा नैजों 70 आ जागोन 35 जागोन स' दा n 35 मा जागोन 35 n इकुवेल टु 210 स' इमप्लाइज दैट n इकुवेल टु जों बेसेबां मोनगोन 210 बाय बेसेबां मोनगोन 35 स' दा बे 35 खौ जोङो सिम्पलि 210 जों मा खालामनांगौ राननांगौ आरोना स' दा जुदि रानोब्ला जों राननो हायो उन्दैनिफ्राय रानलांनोसै ना 5 जों राननोसै आं 5 जों रानबानिखौ मा जागोन 5 7 35 निखौ 5 जों रानबा जागोन 5 4 2 बे जागोन दा 7 जों 42 खौथ' जों मिथिया बेसेबां जागोन 6 स' n नि मानखौ जों बेसेबां मोनखो n नि मानखौ 6 मोनबाय स' नै n नि मानखौ जों 6 मोनबाय स' दा दिहुननांगौ d स' दा d खौ जोङो नैनिफ्राय दिहुननो हासिगोन आरो लोगोफोर a n निफ्राय स' दा जोङो a n इकुवेल टु मा फर्मुलाया स' नैनि उनाव नैखौ फार्स्टआव खालामग्रो हा बिनि उनावसो नैखौ खालामग्रो बिनि उनावसो बेखौ a n इकुवेल टु a प्लास n माइनास 1 d इकुवेल टु 62 स' इमप्लाइज दैट a नि माना जोंनिया 8 होनाय दङ 8 n नि माना दा बावैसो मोनबाय 6 लोगोफोरनिया दा बावैसो 6 मोनबाय बेवहाय स' n नि माना मा जागोन जोंनिया 6 माइनास 1 d इकुवेल टु 62 स' इमप्लाइज दैट 6 निफ्राय 1 थांबा मा 5d बिनिफ्राय 8 खौ 8 नामा मा जागोन 62 माइनास 8 जाहैगोन स' इमप्लाइज दैट d इकुवेल टु 62 निफ्राय 8 थांबा बे जायो 12 निफ्राय 8 थांबा 4 नि 5 स' बेसे जागोन जोंनिया 54 बेसेबां जागोन एन्सारा 54 बाय 5 स' दा d नि माना बेसेबां 54 बाय 5 स' दा गोबाव खालामलासै नेक्स्ट कुइसनखौ जों थाबैनो खालामलायनोसै स' नेक्स्ट कुइसनखौ नायलायदो नै बहाय दङ ना एबार 8 नाम्बार ना स' जोंनिया जोबहैसिगोन थाबैनो स' एबार जोङो 8 नाम्बार खालामगोन बेखौ ए एन होनाय दङ d होनाय दङ एस एन होनाय दङ n आरो a खौ दिहुननांगौ स' बेबायदि अंखौ जों खालामदो ना खालामाखै दे बेबायदि अंखौबो जों खालामदों सेस्था खालामनोसै खिन्थु रुलफोरा एखे आरोना नोंथांमोना जुदि गोसोबा दा गासैबो हाजोबनांसिगौमोन स' दा एबार 3 नि मा नाम्बार 8 नाम्बार स' गिभेन होनायखौ लिरना लानोसै आरोना लोगोफोर स' जोंनिया मा होनाय दङ लिरनोसै ए एन होनाय दङ ए एन इकुवेल टु 4 d होनाय दङ 2 एस एन होनाय दङ बेसेबां -14 बेनिफ्राय n इकुवेल टु व्हाट a इकुवेल टु बेखौ दिहुननांगोन ना स' दा बिसोर बेबायदि दिहुनोबा जों बिसोर नैखिनानिफ्राय दिहुनगोन आरोना स' a n होनाय दङ थ' देयरफर a n इकुवेल टु 4 स' दा a n नि फर्मुलाया मा जोंनिया a प्लास n माइनास 1 d इकुवेल टु 4 स' दा d नि माना होनाय दङ 2 स' d इमप्लाइज दैट a प्लास n माइनास 1 2 इकुवेल टु 4 स' इमप्लाइज a प्लास 2n माइनास 2 4 2 गिदिं लांबा मा जाहैगोन प्लास जाहैगोन 6 नैखौ होबाय आं 1 थिग एस एन खौबो बेबायदिनो खालाम एस एन बिनिफ्राय बेखौ बिदि इथिं लिरनांगौ होनना खोथा गैया लोगोफोर
नोंथांमोना गोसो बायदि नि सिङावबो लिरलांनो हागोन आरो ना जायगा दङबा स्पेस दङबा भिडिअ जोंना एसे उसुबिदा जायो नालाय बिथिं लिरलांबाय थानो गोलाव नैथिं लिरनाय जाया ना बेनिखायनो एसे जों माने एसे मिलायनानै एस एन नि फर्मुलाया मा n/2 2a plus n minus 1d equal to minus 14 n/2 आथ' n/2 थाबाय लोगोफोर स' दा जोंना a नि मानाथ' होनाय गैखाया स' 2a 2a थाबाय लोगोफोर बेवहाय 2a आनो n आबो होनाय गैया n minus 1 आनो थाबाय ओमफ्राय d नि माना बेसेबां दङ 2 दङ स' बेवहाय 2 जाबाय दाना 2 बेनि 2 खोदो जोङो सिगाङाव लाबोना होदो होमबाना बेवहाय मा थाखाय a थाबाय ओमफ्राय बिसोर मिनानि 2 खौ लाबोबा बेवहाय मा थागोन जोंनिया n minus 1 आनो थागोन ओमफ्राय 2 जों केन्सेल 2 खौ सिगाङाव लाबोदों हा बेनि 2 खौ बेयाव लाबोबाय बिसोर बेखिनानि 2 खौ बेयाव लाबोबाय स' बेवहाय मा थागोन जोंनिया n ओमफ्राय नैबेयाव थागोन a प्लास नैबे मा थागोन नैबे जाबाय जोंनिया n minus 1 equal to minus 14 स' implies that स' जोंनिया नैबे मा मोनगोन दा नैखौ जों सरि a मोना स' नाय बेवहाय जोंना मा मोन्दोंमोन लोगोफोर 2n ना a प्लास दा नों नाय बेवहाय जोङो बेवहाय जों नैनि मानखौ फजनांगोन नालाय लोगोफोर स' a दैखौ दा जों बेखौ 1 लालिया 1 नैखौ संसै a इक्वल टु जों मा लायो लोगोफोर 6 minus 2n स' दा जोङो नैखौ 1 हमबाय स' दा जों नै a नि जायगायाव जों मा फजनो हायो लोगोफोर a नि जायगायाव 6 minus 2n plus n minus 1 equal to minus 14 स' implies that दा नै n आथ' n आनो थाबाय जोंनिया नाय बेखौ बुजिना लोगोफोर नै जास्ट नै a नि जायगायाव जोङो नैनि a नि मानखौ मा फज'खो 6 minus 2n खौ फज'नो हाबाय स' बाखिखिनिया इज इट इज थाबाय आरो ना स' 6 निफ्राय 1 थांबा मा जागोन बा ओमफ्राय minus 2n plus n मा जागोन जोंनिया बे जागोन जोंनिया minus n बुजिदोंना लोगोफोर minus 14 आरो नैथिं लिरोबा नैबो लिरजागोन आरो ना 1 नंनिफ्राय 1 निफ्राय होननानै बेबायदि लिरनो गोसोबा लिरना लाबानो जाबाय आरो ना स' इमप्लाइज दा बेखौ सानजाबदो 5 जों n जों 5n माइनास n जों n जों n स्क्वायर नैखौ बिथिं लाबा मा जागोन प्लास 14 इक्वल टु स' दा जोंनिया नैखौ सिगाङाव लामसै माइनासखौ दा नैबे माइनास दङ नालाय लोगोफोर बेवहाय माइनास दङ स' बे माइनासखौ जोङो प्लास खालामनांगौबा सिगाङाव लाबोनांगौ नैयाव सिगाङाव लाबोबा नैबायदि जागोन ना लोगोफोर 5n प्लास 14 इक्वल टु 0 नैबे n हा स' दा जोङो बेबायदि माइनासखौ जों सिगाङाव माइनासखौ लाया आरो ना लाया स' लानोबाबो लानो गोसोबाबो लाजागोन बाट जों प्लास खालामसै बेखौ दा बा गासैखौ प्लास खालामनांगौबा गासैखौ मा खालामनांगोन जोङो मोनसे माइनास दं बथ साइड मा खालामनांगोन जोङो फारनैथिंबो बिथिंबो माइनास दों आंखौ दाजाबनांगोन सानजाबनांगोन बेजोंथ' जोंनो 0 जों माइनास सानजाबा जेबो इफेक्ट जाया बेवहाय स' माइनास बे प्लास जायो n स्क्वायर ओमफ्राय नैबे माइनास जों प्लास जों माइनास जाहैगोन 5n माइनास जों प्लास जों माइनास 14 इक्वल टु 0 दा नाय बेखौ जोङो दा n नि मानखौ जोंनो नांगौमोन ना बिनिफ्राय जोङो सानजाबगिरि आदब बाहायनानै जों दिहुनगोन दा n जों नै 1 दोङो बे 14 जों 1 जों सानजाबा जोंनिया मा जागोन लोगोफोर 14 जों आरो 1 जों सानजाबा नैजों सानजाबनांगौमोन ना जोङो नैबायदि सानजाबगिरि दं 14 जागोन 14 खौ दा नै सानजाब मा मोनगोन 3 मोनगोन दा जोंनिया मा दोङो माइनास 5 दं नालाय स' 7 निफ्राय 5 थांबा जोंनिया माइनास 5 जागोन स' जोंनिया नों दा 7 निफ्राय नैखौ नोंनै बायदि जों माइनास खालामबा जानाय नङा लोगोफोर 7 माइनास 2 बा जोंनिया अनलि 5 सो मोनगोन नैयाव मा दङ जोंनिया माइनास दङ स' इनखायनो मा लानांगोन 2 माइनास 7 स' नै मोनसेखौसो लागोन लोगोफोर नै मोनसेखौ लाबा जोंनिया कारेक्ट इनकारेक्ट जागोन आरो ना स' दा जोङो नैथिंनो खालामसै स' बिनि मानखौ स' इमप्लाइज देट बिनिफ्राय नैनिफ्राय नैथिं थांबाय एसे एडजास्ट खालामनानै बुजिना लानो जुजिबानो जाबाय एसे जोंनिया बर्डबो गैया नालाय बर्डबो दङ खिन्थु बर्डआव एसे ब्लार जाबाय थायो नालाय पिक्सारा स' बेनिखायनो नैबायदि खालामनाय जाबाय स' थाबैनो जोङो बे एसे भिडिअखौ जोङो दिखांनाय स्टाइलखौ एसे आपग्रेड खालामनाय जागोन स' बाट लकडाउननि कारणे जेबो बुस्थु बायनो हायाखै आरो ना स' बेनिखायनो बेबायदिनो जों खस्थ' मस्थ' दा साननै बेबायदिनो जोङो सोलोंनो नाजानोसै स' दा बेवहाय जोङो 1 जों 14 माइनास 14खौ सानजाबा जोंनिया मा जागोन माइनास 14 दा जोंनिया बुजायखाबाय बेवहाय मा लिरगोन दा जोङो दानि n स्क्वायर माइनास मा जागोन नैबे प्लास 2n माइनास 7n माइनास 14 इक्वल टु 0 स' इमप्लाइज देट नैबे मा जाखो नैयाव n कमन लाबा नैयाव मा थागोन n प्लास 2 नैयाव माइनास 7 कमन लाबा नैयाव मा थागोन n प्लास 2 सेम जायो आरो ना नैयाव बिदाबा बेनो जागोन मेगन मिसिना बेखिनाखौ मिलायनो हाबा मेगन मिसिना बिदिं बे जागोन ना मिथिखाबानो जाबाय
So implies that निके n plus 2 को कॉमन लादो बिनिफ्राय मा थागोन n minus 7 equal to 0 so therefore मा मोनखो n plus 2 equal to 0 मोनसे मोनबाय आरो मोनसे मोनबाय n minus 7 equal to 0 so implies that n equal to minus 2 बिनिफ्राय आरो मोनबाय n equal to 7 दाना आं नोंथांमोनखौ बार होनदों n नि माना मालाबाबो लोगोफोर माइनास जानो हाया so बिनिखाय जोंनिया नै n equal to minus 2 जोंनिया मा नङा एन्सार नङा आरोना n नि माना so n नि माना जोंनिया मा जागोन लोगोफोर 7 जागोन so दा जोंखौ मा मान दिहुननांगौमोन n नि मानखौ दिहुननो होदोंमोन ना n नि मानखौ दा बावैसो 7 मोनबाय so दा a नि मानखौ दिहुननो होदों so दा a नि मानखौ दिहुननांगौबा जों अलरेडि नै इक्वेशनखौ बानायखानाय दोङो नै मोनसे 1 नाम्बार इक्वेशनखौ so दा सिम्पल नै n नि मानखौ नै 1 नाम्बार इक्वेशनाव फजना हो होनबानो जोङो मानखौ मोनगोन so लास्टआव लिरना होनसै आङो therefore n नि मानखौ सेनङाव फजना मोनो माने n नि मानखौ सेनङाव फजबाय आरोना से implies that a equal to मामोन माना जोंनि माना a equal to बेहानिया a equal to मामोन a equal to 6 minus 2n a equal to 6 minus 2n so n नि मानखौ दा बावैसो मोनबाय जों 7 so मा लिरगोन जों बे n नि जायगायाव so बे n नि जायगायाव मा लिरगोन 2 सानजाब 7 so equal to 6 minus नै जों 14 so equal बेसा मोनगोन दा नैबे minus 6 minus 8 so दा मा मोनखो एन्सारा a नि मानखौ जों मोनबाय लोगोफोर minus 8 so दा जोङो 9 नाम्बारखौबो खालामखानोसै so भिडिअ एसे गोलाव जानो हानाय लोगोफोर अब्लाबो नोंथांमोना जिंगा दासै सिन्था गैयालासे नायलांबाय थाबानो जाबाय so दा एबार 9 नाम्बार खालामसै a होनाय दोङो n होनाय दोङो s खौ दा जोङो होनाय दोङो आरो d खौ दिहुननांगौ थाबैनो जों फिनिश खालामदोंसै given a equal to 3 n equal to 8 s equal to 192 बिनिफ्राय d equal to what so बेबायदि होनाय दोङो so therefore नैनिफ्राय दिहुननांगोन ना s होनाय दोङो ना लोगोफोर s आन्था होबाबो नोंथांमोना निउ s n दोङो होननानै हमना लानांगोन माने लास्ट बिदाब निउ n नि माना होनाय दोङो ना so therefore जोंना s n equal to मा होनाय दोङो 192 so दा s n नि फर्मुलाया मा लोगोफोर s n नि फर्मुलाया जाबाय जोंनिया n by 2a plus n minus 1 d equal to 192 so दा n नि माना होनाय दोङो 9 8 by 2 2 सानजाब a नि माना होनाय दोङो 3 plus n नि माना होनाय दोङो 8 minus 1 d जोंनो d नि मानखौल'सो लोगोफोर दिहुननो होदों आं सिम्पल आरोना so दा नै 9 खौ 2 जों 4 मोनबाय आरोना जोंनो 4 थाबाय नै 2 जों 3 जों 6 जाबाय प्लास 8 निफ्राय 1 दानख'बा 7 मोनबाय 7d equal to 192 so implies that निउ 6 plus 7d थागोन लोगोफोर दा 4 खौ बिथिं लांना होबा मा जायो जोंना 192 by 4 थ' दा बेफोरखौ बिथिं लांबादि सिङाव थायो बेफोरखौ जों बार बुजायनोथ' गोनां गैया लोगोफोर so दा 6 plus 7d दा नैखौ दानख'नो हायो नायलाय 4 जों नैबे 16 बिनिफ्राय 16 थाबा बिथिं मा लागोन 32 जागोन लोगोफोर बे 4 जों बे दानजागोन 4 जों नैबा बेसेबां जागोन 4 जों माबा खालामा बेसेबां 4 जा 16 निफ्राय बिथिं 3 आगलायगोन 3 जों 2 जों 8 so बेसेबां इक्वल टु 48 मोनबाय so implies that 7d equal to 48 by minus 6 equal to 7 d equal to 14 निफ्राय 6 थाबा बेसेबां 42 by 7 equal to 42 को 7 दों रानबा बेसेबां जोंना लोगोफोर 6 so दा जों d नि मानखौ बेसेबां मोनखो लोगोफोर d नि मानखौ जों मोनबाय 6 so दा गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ जों थाबैनो फिनिश खालामदोंसै नि लास्ट कुइसन so दा 9 नाम्बाराव होनाय दङ जोंनिया l माने जेबो नङा लोगोफोर l माने मिस्टेक खालामनो नाङा l माने an नि मानानो लोगोफोर l माने an आरो s माने sn आनो आरो दा गासै n बिदाब दं खैथा गासै 9 बिदाब दं माने बिदाबाव खैथा दङ n नि माना खैथा माने बिदाबा खैथा दङ 9 माने n नि माना 9 होननाय दङ आरो ना बेखौ नोंथांमोना कुइसनखौ ना बेवहाय जोंना सेन्टेन्स लिरना होदों आरो ना स' नोंथांमोना बेखौ दिहुनना लानो रोंनांगोन गासै 9 बिदाब दं माने n आ माने बिदाफोरा n सिम थांगोन आरो ना 9 सिम स' दा a खौ दिहुननांगौ स' दा 10 नाम्बार given l equal to an equal to बेसेबां जोंनिया 28 ओमफ्राय s n equal to 144 बेबायदि ना स' n equal to बेसेबां 9 स' n आ 9 जागोन लोगोफोर मानोना बेवहाय जोंना गासै बेसेबां दङ 9 बिदाब दङ स' therefore a नि मानखौ दिहुननांगौ स' दा जोङो s n निफ्राय दिहुननो हागोन स' s n equal to जोंनि फर्मुला s n होनाय दङ 144 स' दा s n नि फर्मुलाखौ जोङो सेकेन्ड मोनसेखौ फज'गोन मानोना जोंना a n होनाय दङ स' n by 2 a plus a n equal to 144 स' दा n नि माना होनाय दङ 9 by 2 a नि माना होनाय a नि मानखौ जोंखौ दिहुननो होदों
a equal to what मोनहा लोगोफोर so दा 9/2 a नि मानखौ दिहुननांगौ a n आ दोङो 28 equal to 144 दा 9/20 खौ बिथिं लांना होबा मा जाहैगोन a plus 28 खौ बिथिं दोनबाय आङो 9/2 खौ बिथिं लांबा जोंना मा जाहैगोन उल्थायै आरोना लोगोफोर 2 आ गोजौथिं खारगोन 9 आ सिंथिं खारगोन आरोना so दा 9 जों बेथ' रानजालिया so दा therefore a equal to मा मोनखो 144 रानजायोना रानजाया नायनोसै आङो 3 जों 3 2 3 जों रानजागोन लोगो नैबे 3 जों 3 थांबाय नैबे 3 जों मा थांगोन 3 4 12 ओमफ्राय नैबे थांगोन 3 8 24 बे थांबाय ओमफ्राय 40 दा आरो 3 जों 40 दा थांगोन लोगोफोर 40 थांगोन 1 इउ मा थांगोन 1 ओमफ्राय नै थांगोन 6 जों 2 जों सानजाबा बेसेबां मोनगोन दा 32 माइनास 28 किथिं लांबा जागोन माइनास 28 so इमप्लाइ जेट a इक्वल टु जागोन 32 निफ्राय 8 थांबा नायदो नै 12 निफ्राय 8 थांबा 4 so दा a नि मानखौ जों दा मा मोनखो लोगोफोर a नि मानखौ मोनबाय 4 so दा जों फिनिश खालामजोबखाबायनो फ्राय so दा थामनिया बेखिनियावनो जोब्बाय so जों थाबैनो नेक्स्ट पार्टआव जोङो सोलोंगोन जों दा 4 5 6 7 8 9 खौ जों डिसकासन खालामखानाय जाबाय जों थाबैनो 10 नाम्बारखौ जों भिडिअ लानानै फैगोन so बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायना भिडिअ लानाय जाबाय so गोजोन लोगोफोर बाय बाय So नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो so नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा भिडिअ लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय भिडिअ लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय